गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रिनि थाखाय ससियेल स्टाडिजनि माखासे सोंलुफोर। दा बेखायनो भिडिअखौ जोबजासे नायलांदो। नोंथांमोनाथ' गावबा गावनि एडमिटखौ नायबाय जानो हागौ। मिजिंथियो नोंथांमोननि फैगौ आनजादा मोजाङै जागोन। दा बेखायनो मोजाङै स्टाडि खालामबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ हु वाज द फर्स्ट वुमेन टु गेट द नबेल प्राइज? गिबिसिन नबेल बान्था मोननो हानाय आइजोआ सोरमोन? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन बि मेरि कुरे। कुइसन नाम्बार 2 आव दङ केलसावा इज ए फेस्टिभेल अफ। केलसावाया नि मोनसे फोरबो। बाहाय लांदां जायगायाव जागोन अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन डि टिवास। केलसावाया जाबाय टिवासफोरनि मोनसे फोरबो। कुइसन नाम्बार 3 आव दङ हु इज द फार्स्ट आसामिस टु रिसिभ ज्ञानपीठ एवार्ड? सोर असमियाया गिबिसिन ज्ञानपीठ बान्था आजावनो हादोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि बीरेन्द्र कुमार भट्टाचार्य। कुइसन नाम्बार 4 आव दङ रेड लाइट इज used in traffic signal for stopping the traffic because। ट्राफिकखौ होबथानो थाखाय ट्राफिक सिगनेलाव गोजा सोरां बाहायनाय जायो मानोना। बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि इट इज लेस स्केलर एन्ड हेन्स कैन बी easily notified from long distance। बियो बाङाइसिन गोसारलायनाय आरो बेनिखायनो गोलाव जानथायनिफ्राय गोरलैयै नुनो मोनो। दा कुइसन नाम्बार 5 आव दङ which of the following Indian island does not lie in the Arabian Sea? गाहायाव होनाय बबे भारतारि दैमा दिपआ आरेबियान लैथोआव नङा? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आन्डामान एन्ड निकबर। आन्डामान एन्ड निकबरा आरेबियान लैथोआव गैया। बियो दङ होनना बुङोबा बे अफ बेंगलाव दङ बियो। दा कुइसन नाम्बार 6 आव दङ हु एमाउन्ट द फलोइं डिजाइन द फेमास स्ट्राक्चार द गेटवे अफ इन्डिया? मुंदांखा दाथाय गेटवे अफ इन्डियाखौ गाहायाव होनाय सोर सुबुङा महर होदोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि जर्ज व्हिटेट। कुइसन नाम्बार 7 आव दङ हु एमाउन्ट द फलोइं वाज द फर्स्ट इन्डियान टु अनफोल्ड द ट्रिकलर अन फरेन लेन्ड? गाहायाव होनायफोरनि गेजेराव सोर गिबिसिनै भारतनि मोनथाम गाबनि फिरफिलाखौ गुबुन हादराव बिरहोजेनदोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि भिकाजी कामा। कुइसन नाम्बार 8 आव दङ हु एमाउन्ट्स द फलोइं इज नन एज द लाइट अफ एशिया? गाहायाव होनाय बबे मोनसेखौ लाइट अफ एशिया होननानै मिथिनाय जायो? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि लर्ड बुद्ध।
कुइसन नम्बर 9 दङ In which year did India win its first Olympic gold in the game of hockey? भारतआ गिबि खेबनि थाखाय हकी खेला अलिम्पिकआव बबे बोसोराव सना देरहानो हादोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 1928 मायथाइयाव 1928 मायथाइयाव। दा कुइसन नम्बर 10 दङ Who is the head of the GST Council? GST काउन्सिलनि गाहाया सोर? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी इउनियन फाइनान्स मिनिस्टार। दा कुइसन नम्बर 11 दङ Who had the drafting committee of the Constitution? संबिजिरनि खसरा आफादनि गाहाया सोरमोन? बाहाय अपसनफोरनि गेजेराव थार फिननाया जागोन अपसन ए डक्टर बी.आर. आम्बेडकर। कुइसन नम्बर 12 दङ The term strike out is used in this sport. बबे खेलायाव strike out खौ बाहायनाय जायो? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी बेसबल। कुइसन नम्बर 13 दङ The idea of residual powers in Indian Constitution has been taken from the Constitution of भारतनि संबिजिराव आद्रा थानाय गोहोफोरनि सानस्रिया बबे संबिजिरनिफ्राय लानाय जादों? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी कानाडा। कुइसन नम्बर 14 दङ Make in India initiative was launched in which year by our Honorable Prime Minister Sri Narendra Modi? जोंनि मानगोनां गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिया मेक इन इन्डिया जागायजेननायखौ बबे बोसोराव फोसावदोंमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बी 2014 2014 मायथाइनिफ्राय। दा कुइसन नम्बर 15 दङ Who was the last European to arrive in India? भारतआव फैनाय जोबथा इउर'पारि सुबुङा सोरमोन? बाहाय थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सी फ्रान्स। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। भिडिअ'खौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअ'आव लोगो मोनलायफिनगोन। गोजोन्थों।